माइनिबा हाय देगार सिं बुंलाय मानि मैहुराव अनजालिनि संगालि लोगो मोनबाय गाहामानो जाबाय बुंलाय दाना बाहा जिरायहैनो हटेल ना हटेलाव साबजानाय नङा गाखोदे बिदिला देगार सिं बै गोजावनाय लेखानि नावखौ नाहरनायसै नुहुरबाय बे नावा जेरै लोरगि गैयैनि बानाय बारजों जेरै थांहां फैहां थिक बिब्दिनो थौले गोसोनि मोजां मोननाया नोंखौ आं बबे रावजों फोथायहोनो हाबावनो आं सना नों फोथायसना नोंनो आंनि लक्ष्मी सरस्वती नोंनो आंनि बिहुला साबित्री देगार सिं आं जुदि लक्ष्मी सरस्वतीब्ला नोंबो ब्रह्मा विष्णु जानांगोन आरो आं जुदि बिहुला साबित्रीब्ला नोंबो सैत्यबान लखिन्दार जानांगोन हागोन दा जानो नों मिथिगौ देगार सिं आदानि आं नायल' जायल' सासेल' बिनानाव आंखौ मोननो लुबैयोब्ला नोङो आदानि अनजानाय जानांगोन मानो थब्रबखो मालायथ' बुङाखै गावनिसो How sweet, your darling. Tonggalia. आंनि अनजालि बाजै मानि एफा खुसिनिबा आंनि अनजालि बिनानावहा मानो एफा खुसि नैबेनावसो जोंनि बिए एग्जामनि रिजाल्टआ ओंखारबाय बाजै आरो अनजालि बिनानावा फार्स्ट क्लास पास जाबावबाय नेबासि सना नोंथ' बिए फार्स्ट क्लास पास जाबाय नाथाय आं आन्डार ओइचएस मा खालामनो सना आङो बे खेबावबो फेल मारिबावबाय नाथाय बिब्दि होनानै नों आंखौ दामुगै सना आंखौ दाजोगार जुदि आंखौ जोगारोब्ला नोंखौ नायगार देगारजों आदा आं मास्टार डिग्री लानानै कलेजनि लेक्सारार जानो जोबोद गोसो मानो जाया जाथारनांगौ हमनानै ला नोंनि एडमिसना फाक्का आदा नों बेसे अनसुला हे सोर बिदि अनलायनाया अराय जोरबाय थाथों मोजां मोननाया नंखाय फावथिना गेलेनाय नङा देगारसिं बियो मोनसे अमृत जायखौ मोनजायोब्ला थैनो रोङै अमर जायो बे अमृतखौ मोनजानानैनो मोदायफ्रा थैनो रोङै जादों आरो बे अमृतनि थाखायनो असुरफ्रा मोदायफोरनि अराय सुथुर आरो बे अमृतनि समान मोजां मोननायखौ बाहायनो रोङाब्ला बेनो बिसनि अमृत जानो हागौ देगारसिं जायखौ जायोब्ला थैयो बाह बेसे गोथाव डायलग गुलिमार डार्लिं दादां नों आंखौ मुगैयो आं नोंनि बे आखाइखौ जाय आखाइजों बे बैसोआव नों दैनाङा माने इसिबां रागा जोंनांगौ निबासि माय हार्ट मेरि जान दा बुं आंखौ दा फुस्लाय आंनि थाखाय नों बिखायाव इसिबां अननाय दंब्ला नों मानो दिनै बिब्दि आं मा जाखो आंनि गोरोन्थिया मा गावनि बिखुंखौ जेरै गाव नुवा बिब्दिनो गाव गावनि गोरोन्थिखौ गाव नुवा नुयो मालायासो देगारसिं दाबो सम दङ नों नोंनि बे आखुखौ सोलाय आं मा आखुनि दिखौ डार्लिं नों मिथिगौ देगारसिं सोलोंथाइ गैयाबा मुलुगा खोमसि बे सोरांनि सेरेगा बिजाबखौ दैनानै सोलाय नों दैया मदेरानि ग्लास केन्सारनि मुलि सिगारेट बास थोबाय सालाय लावद्रायबाय नोंनोथ' लावोथ' देगारसिं नोंनि सायाव बुंनो आंहा गोबां मोन्थाय दङ मानोना बे मोन्थायखौ नोंनो आंनो होदों खोनासं देगारसिं नों जुदि बोसोरफ्रामबो आनजादाव फेल जाबाय थायोब्ला बेनोथ' आंनि जौ सिगारेट सोबनायनि जाहोन डार्लिं नों मानो एसेबो बुजिया बुजिनानैनो आं नोंखौ मोजां मोनो होननानै बुंदों देगारसिं खोनासं देगारसिं
नों जुदि नोंनि बे गाज्रि हुदाखौ नागाराब्ला दिनैनिफ्राय आंखौ लोगो हमनो दानाजासै देगार सिं नों जाय लामानि सायगंजों हान्थिदों बे सायगङा गब्लं गोनांसो बे गब्लंजों नों माब्लाबा गाब्र'नानै बेहेरबारियाव गलांनो हागौ जाय बेहेरबारिनिफ्राय नों माब्लाबाबो सिखारफिननो हानाय नङा नों गोरोन्थि बुजिदों निबा जायनि दैदेननायाव आं दा दं बे दैदेनगिरिया नों आं बादि सासा बुसा मानसि नङा गमामायैनो बियो सासे निखावरिनि मोदाय गाइखेरा मालाबाबो गोसोम जानो हाया देगारसिं खैलाया मालाबाबो गुफुर जानो हाया निबा समा रावखौबो नेया नों आंखौ निमाहा होदो नोंजों आंजों मोजां मोनलायनायखौ हरनि सिमां होनानै साननानै लादो मोजां मोननायनि दावहायाव नों जेनबाय दिनैनिफ्राय नोंबा नों आंबा आंसै गुड बाय निबा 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 प्लिज प्लिज निबा दसे गसंथ' निबा निबा प्लिज दसे गसंथ' निबा नाय गोनां नायथार गोनां आंनि मुङा ओरैनो देगारसिं नङा